जाहाथे मोनसे जायगा आवग्रिनो हायो आं बेखौनो माने आंनि आसा आरो भरसा खालामनाय थाबाय आं दिनैनि बे फरायसाफोरखौ थुलुंगा होनायनि गेजेरावहाय मोनसे खोथाखौ आं दिनै गोसोखांदों डक्टर महम्मद खानि हwnai सासे बेबायदि हार्वर्ड इउनिभार्सिटी आमेरिकायाव थायो बिथाङा पेलेस्टाइननि सासे सुबुं बिथांनि मोनसे फेसबुक पेजआव आङो सानसेखालि फरायनो मोनदोंमोन आरो बिथांनि बेबायदि फेसबुक पेजआव आं फरायनो मोननाय बे खोथाया आंखौ गोबां थुलुंगा होदों बिथाङा सासे पेलेस्टिनियान सासे इयुथ सासे सेंग्रानि बिसय लिरदोंमोन 16 बोसोर बयसनि 16 बोसोर बयसनि सासे गथ' पेलेस्टाइननिमोन आरो बे गथ'आ लामायाव मा होनो गारि हुगारोमोन दे गारि जों जेब्ला गारि सालायोना लामाफ्राव बेबायदि गारि हुगारो फ्राय नोंथांमोना गेदेर गिदिर सिटिफ्राव थांबा नुगोन लामाफ्राव गारि फोसाबग्रा गारि हुगारग्रा बेबायदि गथ'फोर थायो आरो बे गथ'आबो गारि हुगारोमोन 16 बोसोर बयसनिमोन आरो सानसेखालि बियो बे डक्टर आब्दुल खानि बिथांनि गारिखौहाय हुगारनो बिफैबायनो जेब्ला गारिया माने लाइनाव थायो सार नोंथांनि गारिखौ आङो हुगारनो हागोन नामा आरो बेबायदिनो साराबो हुगारनो होबाय बिराद साफा खालामबायना गथ'आ ओरैबायदि मोजाङै फोसाबबायनो आरो सारा इमप्रेस जाबाय बिनि बेबायदि मोजां मावनाय बेबायदि गुनखौ नुनानै $20 जोंनि $20 थाइसेयाव जुदि 70 रुपिस जायोब्ला ना जोंनिबा बेसेबां जागोन आरो $20 फैसा होबाय आरो बे गथ'नो किन्तु बे गथ'आ मा होननानै बुंखो सारखौ ओरैबायदि सोंबायनो सार नोंथाङा आमेरिकायाव थायोना बेखौ सोंबाय आरो सार नोंथाङा आमेरिकायाव थायोना आरो बेखौ सोंनानै बिथाङा बुंबायनो आं खोनादों जे आमेरिकानि किसुमान माखासे इउनिभार्सिटियाव लायनो फैसा होआलासिनो माथो फरायनो मोनोनो सारा अननानै आंनो खोन्थागोन नामा $20 नि सोलाय बे $20 नि सोलाय सारनिफ्राय बियो बै डक्टर आब्दुल खानिनिफ्राय बेखौ बियो मोनथिनो हास्थायबाय आरो जे सारा आंनो अननानै खोन्थागोन नामा सारा बेबायदि लुबैनाय ना मोनथिनो लुबैनायखौ नुनानै सारा खोब इमप्रेस जाबाय आरो बेखौ लेंबायनो बियो खाथियाव लेंहरनानै खोन्थाबाय मोनसे हटेलाव लांबाय ओरैनोथ' रायज्लायजाया नालाय जानो बे गथ'खौ लेंना मोनसे हटेलाव थांबाय बिदिनो जानो जेब्ला जिरायो बे गथ'आ मा बुंखोनो जे आंनि फागो आं जिखौ जागोन बेखौ आंनो न'आवहाय बोननानै हरदो बेबायदि गथ'आ ओरैबायदि स्मार्ट मोनसे इंराजि रावजों बुंबाय आरो बै वेटरखौ खावलायबाय आसरित मोनबाय होनना बुंदों बिथाङा बिनि बे खोथाखौ खोनानानै ओमफ्राय रायलायबाय बिनि खोथाफोरखौ सोंबाय सोंनाया बिथाङा बुंबाय जे 2 बोसोर बैसोआवनो बेहा बिफा गैया बिमा दङ बिमाया गुबुननि न'खर खामानि मावो बिनानाव दङ आरो गाव दङ आरो बिसोर फरायनायनि खरसानि थाखाय बेबायदि लामायाव खामानि मावो बिसोरो सोरनिबा गारिखौ हुगारो सोरखौबा बेबायदि आउटडोर खामानियाव हेल्प खालामो फरायनो थाखाय दे बेसेबां गोसो गोनां गथ' आरो बेबायदिनो बियो डक्टर खानिया बे गथ'नि बेबायदि गोसोखौ नुनानै हास्थायनायखौ नुनानै 6 मासनि उनाव बे गथ'खौहाय पेलेस्टाइननिफ्राय आमेरिकायाव लांदों बिथाङा दे 6 दाननि उनाव बिनि भिसाफोरखौ बानायनानै होदों आरो बिथाङा दिनै हार्वर्ड इउनिभार्सिटियाव मुंदांखा सासे प्रफेसर जानानै दङ पेलेस्टाइननि दे नोंथांमोना फेसबुक पेजआव नायब्ला बिनि बाय'ग्राफिफोरखौ मोनगोन आरो गाव बिनि जिउ खौरांफोरखौ दे क्षमा কৰিব দেই মই অসমীয়াত মানে অলপ পিছত হলেও কিছু কথাবিলাক কম বুলি মই ভাবিছো কাৰণ একেটা সময়ত দুটা ভাষাৰে কৈ যোৱাটো সম্ভৱ নহব গতিকে এটা ভাষাত মই শেষ কৰিলো কিছু কথা তাৰপিছত মই অসমীয়া ভাষাত কিছুমান কথা বিশেষ গুৰুত্বপূৰ্ণ কথাবিলাক মই কম আপোনালোকে যাতে আমনি নাপায় মই অনুৰোধ কৰিলো আৰু বিয়ে আমেৰিকান যিটো নিউয়ৰ্ক চিটি যিটো টাইমছ बेबायदि निउज पेपाराव ओरैबायदि मोनसे समाव मुंदांखा जाबाय आरो बे गथ'आ दाबो दङ बेनि उनाव बे गथ'आ मा खालामखोनो सानसेखालि बै जाया बेखौ लांदोंमोन बे न'खरा बिराद खुसि जाबाय आरो बे गथ'आ बेबायदि गावसोर लाबोनाय गथ'आ ओरैबायदि मुंदांखा सासे माने गेदेर बेबायदि प्रफेसर जानो हाबाय मुंदांखा मोनसे इउनिभार्सिटिनि बिसोर बिराद गोजोननायखौ फोरमायदों आरो बे गथ'आ बिसोरनि न'आव फैनानै दाबो बे प्रफेसर खिन्थु बियो गारिखौ हुगारफैयो खारन बेहा गाव मामोन what I was ना आं गोदो मामोन आं दिनै मा बे खोथाया जाते बेखौ रिमाइन्ड खालामो बे जाते बावगारा ना बे सासे गारि हुगारग्रामोन दिनै बियो मा जाबोखो ना बेबायदि आरो दा बेनिखायनो आङो दिनै खावलायदों बिनि गेजेरजों आंनि फरायसाफोरखौ आंनि अनजाग्रा फरायसाफोरखौ आङो खावलायदों हास्थायनाय थायोब्ला गोसोआव लुबैनाय थायोब्ला जेबो नोंथांमोननि लागै बाधा जानो हाया दै
जेबो नोंथांमोननि लागै बाधा जानो हाया नाथाय सेथियावनो मा नांगोन जोङो हास्थायनाय नांगोन लुबैनाय नांगोन आरो गोसो जाथारनांगोन आरो जोङो कारन जोङो ट्रेडिशनेलि जोङो फरायबोबाय थायोब्ला जों मा जानाय नङा जोङो फरायगोनल'सो जोंहा दिनै बेनो जाना दङ जोंनि समाजाव गोबां जोङो एमए पास जानाय मोनो जोंनि गामि ओनसोलाव बिए पास जानाय मोनो जोंनि गामि ओनसोलफोराव मेट्रिकआव मोजां मार्क्स लानानै पास जायो खिन्थु जोङो जोंनि सुबुं सम्पद समाजाव जोङो ओरैनो जोङो मा बेकार जानानै थायो नङासैना सुबुं सम्पद जोङो जानो हायाखै गोबां दङ दा बेनिखायनो आङो खावलायदों दिनैनि जायफोरा 2022 मायथाइनि मेट्रिक आनजाद पास जादों नोंसोर जाहाथे साफा सुबुं सम्पद जायो जाहाथे जोंनि समाजनि बेकार जेंनाया नोंथांमोना जाहाथे गोग्लैया माबा मोनसे मावनो थाखाय माबा मोनसे जानो थाखाय जाहाथे नोंथांमोना गोसो होनानै फरायगोन आरो बेनिखायनो आरो बेबायदि आसाजोंसो बरायनाय हाबाफारिखौ लानाय जायो जाहाथे जोंनि गथ'फ्रा जोंनि समाजनि सम्पद जायो जोंनि समाज फोसाबनायाव मोनसे बाहागो जालाङो न'खर जौगाहोनायाव रांखान्थि जौगाहोनायाव गावनि समाजखौ जौगाहोनायाव जाहाथे नोंथांमोनाबो जाहाथे मुखुबै बाहागो लायो बेखौसो जोङो माने आसा खालामो कारन जों मिथिगौ दिनैनि मुगाया जोंहा मा होनना बुंदों हाइपार कम्पिटिशना बुङो बिराद कम्पिटिटिभ आरो आसरित कम्पिटिटिभ ओरैबायदि बादायलायनाय सहजाव जोङो मा मोना एडमिशन मोना आं उदालगुरि हायार सेकेन्डारिनि फोरोंगिरिलाय आं पलिटिकेल साइन्स फोरोङो आंनि स्कुलावनो देग्लाय मेरिट लिस्टआवहाय बेसेबां मोनदों जेनेरेलाथ' 55.8 जेनेरेला आरो जेनेरेल जिथु मेरिट लिस्ट बानायदों बेयाव खोब सासे सानैयासो जोंनि बर' गथ'फोर मोनदों आरो एसटी गथ'फ्रानि एसटी खथायावनो 48.8 फैदों दा जोंनि गथ'फोरा आं जेब्ला लिस्टआव नायो जेसेबां थालांदों मेक्सिमाम जोंनि बर' गथ'फोर दा बोरै बिसोरखौ आङो सोनो हानो सिस्टेमा पर्टेलनि सिस्टेमा माने मेरिट लिस्टआवसो हगारनानै मेरिटखौनो पर्टेलाव हगारनो नांगौ जायो दा गासैबो जोंहा बबेयाव थालांगोन जोंहा बहा थालांगोन वेटिं लिस्टआव थालांबाय जेब्ला मेरिट लिस्टनिफ्राय सोरबा एडमिशन लाया खालि जागोन अब्लासो बै वेटिं लिस्टनिफ्राय एडमिशन मोनो दा जोंनि गथ'फ्रा बहा फरायगोन गोबां साननो गोनां बिसय गोबां माने सिन्था खालामनो बिसय जानानै फैदों दा थाङि सासे सानै बेबायदि उनाव फैनाय जायफ्रा खबर लाफैदों बिसोरखौसो जों एडमिशन होनो हागोन गोबाङा एडमिशन मोनाखै उदालगुरि कलेजखौ सोंबाय बेसेबां काट अफ मार्क मेरिट लिस्टआ 47 होनना बुंबाय बिथांमोनाबो 47 आनो मेरिट लिस्टनि काट अफनो अब्ला दिनैनो जोङो गामि ओनसोलाव जायफ्रा जोङो थायो बा जोंनि बिखेखके जोंनि बर' माहारिनि सुबुंफोर जोङो दासिमबो जोङो सांग्रां जायाखै फरायनायनि बेलायाव जोङो फरायोल'सो जोङो आनजादल'सो लिरो जोङो ट्रेडिशनेलि जेरै गोदो जोंनि समाव जों फरायदोंमोन जोंनि समाव बिदिमोन पास जाबानो जाबायलै ना 30 मार्क्स एटलिस्ट टु गेट 30 मार्क्स खोथायानो सिन्तायानो 30ल'सो जोङो 100खौ जोङो सिन्ताखौनो खालामा दा जोङो जुदि जोङो ट्रेडिशनेलि फरायबाय थायोब्ला जुदि जोङो 100 सिन्ता खालामाबा 30खौ जुदि सिन्ता खालामोब्ला दिनैनि बे हाइपार कम्पिटिटिभ वर्ल्डआव जोङो थावरिनानै थानो हाया मानोना दिनै मा होनना बुंदों फिटेस्ट विल सार्भाइभ जाया गासैथिंबो आखा फाखा जागोन बेसो थांनानै थागोन बेसो मा मोनगोन थांना थानायनि खाबुखौ मोनगोन बेनिखायनो दिनैनि मुगायाव एडुकेशनखौ मा होनना बुंदों दिनैनि मुगायाव आथिखालनि मुगायाव एडुकेशना जाबाय प्रिपेरिंग ए पर्सन होनना बुंखादों दै बेखौ मा होनना बुंदों टु फेस एभरिडे लाइफ होनना बुंखादों आरो एडुकेशना मोनसे प्रिपेरेशन दिनैनि एडुकेशना मोनसे नोंथांखौ थामथिम खालामनाय जे दैनन्दिन जिबनाव डे टु डे लाइफआव मोगा मोगि जानाय गासैबो चेलेन्जेसफोरखौ जेरै नोंथाङा बारनो हायो दिनै जोंनि गथ'फ्रा गोबां चेलेन्जेस मोगा मोगि जादों सरकारि स्कुलफोराव गोबां बेबस्था फैदों लेखा बायनाङा इउनिफर्म बायनो नाङा साइकेलबो बायनाङा एडमिशनबो फ्रि नंगौना नङा खिन्थु सरकारि स्कुलाव फरायनो थाखाय जोङो मा नांगौ दिनै मोजां नम्बर नांगौ नङाना खिन्थु जों सानो सरकारि स्कुलाव मा मोनो पास जाबानो एडमिशन मोनोलै होननानैसो फैयो जोंनाव दाख्लै बेबायदि गेदेर मोनसे मा जाखो समस्या जाबाय आरो 42 मार्क्स 40 ना 42 पार्सेन्टेज गथ'आ जोंनि बे आम्बागाव ओनसोलनि दा बिथाङा साइन्स फरायगोन साइन्सनि बादै खुनु खोथाखौनो सिन्ता खालामनो हाया दा जोंना बिल' 55खौ जोंनि स्कुलावबो साइन्सआव एडमिशन होआ प्रिन्सिपाला वेटिं लिस्टआव दोनबाय बिमाया लोगो मोनबाय आंखौ बुंबाय बिमायाबो आं बुंबाय आब' जे सिस्टेमानो बिदि नङा दा बिनिखायनो आर्ट्स
आर्ट्सआवबो एप्लाइ खालामदो बेबायदि बुंनायखाय उदालगुरि कलेजाव आर्ट्सआव एप्लाइ खालामबाय गथ'आ थांनानै साननैसो गाबहैबाय होनना बुंबाय प्रिन्सिपाला आरो बे गथ'खौ बिदिनो आन्दार टेकिं लानानै दायो साइन्सआव एडमिसन होबाय आरो दा बेबायदि सानफ्रोमबो माने 100% गथ'फोरनि थाखाय नङा सोरबा 0.1% गथ'फोरनि थाखाय सम्भब जानो हागौ होननानै थार्ड डिभिजनआ साइन्स फरायनाय दा जोङो सानलायलायनानैसो जोङो होबाय गुबुन जायगायावथ' मोननाय नङामोन खोमा दा बेनिखायनो आङो खावलायदों जायफ्रा दिनै मेट्रिक पास जाबाय नोंसोरनि सेथि सिन्ताया जाबाय नोंसोर दा गुबुन गुबुन कलेजाव फरायनो थांगोन न'निफ्राय न' भारा लानानै थाहैगोन सोरबाबा उदालगुरियाव थागोन सोरबाबा टंलायाव थागोन सोरबा हरिसिङाव फरायगोन बा गुबुन गुबुन जायगाफ्राव नोंसोर फरायगोन सोरबा गुवाहाटि तेजपुराव जे सेथि खोथायानो जागोन जे नोङो बै जायगायाव मानो थांगोन बेखौ नोङो एखेबारे नाम्बार 1 नोङो गोसोआव लाखिखानांगोन नैथि बाथ्रायाव नोंनि आइ आफाया नोंखौ मा बुंनानै नोंखौ मा होननानै फोरोंनानै हरगोन बे नैथि बाथ्रा नोंसोर गोसोआव लाखिनांगोन थामथि बाथ्रा नोंसोर गोसोआव लाखिनांगोन जे नों मा जानो इच्छा खालामदों नों मा जानो होननानै नोङो तेजपुराव थाहैदों नोङो मा जानो होनना गुवाहाटियाव थांदों मा जानो होननानै नोङो उदालगुरियाव थाहैदों मानो होनोब्ला जोंनि आथिखालनि समाजारि थासारिया मोजां नङा गोबां गथ'फोरखौ जोङो नुदों टाउन ओनसोलाव थानानै जों दिनै नुदों गथ'फ्रा न' भारा लानानै थाहैयो खिन्थु फराया गथ'फ्रा न' भारा लानानै थाहैयो खिन्थु बिसोरो मा खालामो ओरैनो बेरायबाय थायो मटर साइकेल लागोन गारि लागोन स्कुटि लागोन सानै साथाम लोगो जानानै बाइक गंसेयाव साथाम साब्रै गाखोनानैहाय गुबुन गुबुन जायगाफ्राव सोरबाबा भैरबकुन्दआव बेरायगोन सोरबाबा बहायबा बिथिं हाजोफ्राव बेरायगोन बेबायदि बेरायबाय थायो बावगारो बिसोरो न'निफ्राय गोजान जाना थांब्लानो बिमा बिफानिफ्राय गोजान जाब्लानो जे आं मानो थाफैदोंमोन बे जायगायावहा आंनि थांखिया जे आं फरायनो फैदोंमोन आंहा जे मोनसे थांखि दङमोन आंनि आइ आफाया जे आंखौ एसेबां खस्थ' खालामनानै सोरबाथ' दिन हाजिरा मावो सोरबा ओरैबायदि सान्दुं गोसायावहाय खेथि खालामो आरो बेबायदि मोननाय खस्थ'नि फिथाइफोरनि गेजेरजोंसो गथ'फोरखौ दिनै बिसोरो फोरोंदों रावबो बिमा बिफायाथ' बेबायदि आरामै गावनि गथ'फोरखौ फोरोंनाय बेबायदि निस्सय गैया खोमा आं बयनिबो महर मोखांफोरखौ नायना आं दिनै नुदों नङासै ने नंगौना नङा दा बेनिखायनो आं साफ्रोम गथ'फोरखौ खावलायदों जे जों सिगां जायफोरा जेरैबायदि फरायदों बिदि नङालासिनो एबारनि जिथु बेच नोंसोर जाहाथे मा खालामगोन जे फरायथारगोन आरो माबा मोनसे जागोन होननानै फरायथारनांगोन दाख्लै बावैसो जोंहा पुलिसनि रिक्रुटमेन्ट जालांबाय जोंनि बर' गथ'फ्रा गैया मोनाखै जोंनि ओनसोलनिफ्रायथ' गैया होनदों दा आंनि माखासे गथ'फोर दङ आं बिसोरखौ सोंदों नोंसोर दा मा खालामदों सोरबाबा BA पास जाबाय सोरबाबा MA पास जाबाय सोरबाबा हायार सेकेन्डारि पास जाबाय सोरबाबा BA फरायदों बिसोरो बबेयाव थांगोन होनना बुंदों बे मामोन अग्निवीर ना अग्निवीर होननाय मोनसे 4 बोसोरिया दायो बेबायदि रिक्रुटमेन्ट ना बेबायदि डिफेन्सआवहाय पुलिस बेयाव खामानि मावगोन बिसोरो अग्निवीराव थांगोन आरो बेनि थाखाय बिसोरो ओरैबायदि खस्थ' खालामदों दिनै खारदों बिसोरो गेलेयो फुटबल गेलेयो फिल्डआव गेलेयो फुङाव सिखांना खारो बेलासियाव खारो आरो बिसोरो बुंदों जे बायद' आंनि अग्निवीराव साकरि करिब जान 4 बोसोर हलियाव जान कारण बिसोर नुदों 4 बोसोरनि उनावहा बिसोर माबा मोनसे भबिष्यत दङ बिसोर नुदों कारण अलरेडि बिसोर ट्रेइनार जानाय लोगो लोगो गुबुन गुबुन कम्पानिफोराव बिसोरो साकरि मोनगोन गुबुन गुबुन फिल्डआव बिसोरो खामानि मावनो मोनगोन दा बेनिखायनो जोंनि बर' गथ'फ्राबो जुदि बेबायदि सिन्था खालामोब्ला बेबायदि साननो हायोब्ला जितु एडुकेसन जितु सोलोंथाइ थारैनो बेयो मुंफुर जागोन नङाब्ला जोङो जास्ट एडुकेसन माने फरायनाय बे नङा फरायनायल' बे नङा आनजाद लिरनायल' बे नङा एडुकेसन इज प्रिपेरेसन फर योर लाइफ नोंनि जिबनखौ नोङो थामथिम खालामनाय इयुननि थाखाय भबिष्यतनि थाखाय थांना थानो थाखाय कारण एडुकेसनासो नोंनि मा खालामो होनना बुंदों नोंनि नलेजखौ डेभेलप खालामो नोंनि गियानखौ बृद्धि खालामो दा बेनिखायनो मा होनना बुंदों नलेज विदाउट विजडम इज डेन्जारास होनना बुङो ना जायहा मा होनना बुंदों विजडम गैया गियान गैया खिन्थु नलेज दङ बिदिबो जायो मालाबा समाव दे दा बेनिखायनो जुदि नोंस्रा विजडम दंखायो दायो नोंसोरनि एबिलिटि केपासिटि दङ नोंस्रा गोहो दङ फरायनो हानाय बोलो दङ गोसोआव लाखिनो हानाय दङ जितु विजडमखौ जोङो मिथिगौ ना जोङो इंराजियावबा विजडम आरो नलेज होनना बुङो बर'आवब्ला मोननैखौबो गियान होनना बुङो हारसायावब्ला खिन्थु बिद्या आरो गियान होनना बुङो खोमा दै गियान आरो बिद्या होनना बुङो बिसोरो दा जितु विजडम जोंहा बे दंखायो नोंस्रा दंखायो सोरबा मेथाइ खननो गोरों सोरबा मोसानो गोरों सोरबा गेलेनो गोरों
सोरबा अंक हायो सोरबा इंराजि हायो सोरबा साइन्स हायो बे नोंसोरनि बे मोनसे मा होनगोन विजडम दा बेखौ दिहुनना लाबोनायासो जोंनि एजुकेशन बेखौ दिहुनना बेखौ नोङो मा खालामनाय दिहुननानै लाबोनाय नोंनि स्किलखौ डेभेलप खालामनाय नोंहा जिथु स्किल दोङो बे नोंनि जिथु रोंगौथिखौ डेभेलप खालामनाय बे जाबाय एजुकेशन आरो एजुकेशन जोङो बेखौ माजों सोलोङो मोनब्रै जोंहा लार्निं स्किल दङ मोनब्रै सोरबा लिरनायनि गेजेरजों फरायनायनि गेजेरजों खोनासंनायनि गेजेरजों नायनायनि गेजेरजों गथ'फ्रा सोलोङो दिनै नोंसोर आं बुंदों सोरबा खोनासंदों सोरबा खोनासंनायनिबो सोलोंदों सोरबा मोजां लिरनाय आं दहाय जेरै आब्दुल खानि बिथांनि जिथु फेसबुक पेजाव लिरनाय बिनिफ्राय आं मटिभेट जादों नोंथांमोननो फोरमायदों दिनै बे बिदिखौ माने सोलोंनो हायो जुदि नोंसोर जुदि सोलोंनो गोसो जायोब्ला दा बेनिखायनो सासे बेबायदि एजुकेशन एक्सपार्ट आरो एजुकेशन हिसाबै बुंदोंमोन आथिखालनि मुगायाव लायनो इयुथफोरहा सबसे गेदेर समस्या जाबाय बिसोर लेक अफ लार्निं आरो सोलोंनो गोसो गैयि जानायानो बयनिख्रुइबो गिदिरसिन समस्या होनना बुंदों दा जोङो फरायनांगौखाय फरायबाय थायो खिन्थु जोङो सोलोङा प्रकृत रूपाव जोङो थार ओंथियाव जोङो सोलोङा आं खावलायदों नोंथांमोना आर्ट्सआवनो फराया मानो साइन्सआवनो फराया मानो बा कमार्सआवनो फराया मानो खिन्थु विथ डिटारमिनेशन मोनसे थि थांखि लाना जाबाय नोंथांमोना फरायगोन लाइफआव मोनसे डिसिप्लिन सिरिबांथि नोंसोरनो नांगोन सिरिबां जानांगोन अब्लासो नोंसोरो गावखौ कन्ट्रल खालामनो हागोन नङाब्ला मा जागोन बारजों बुख्थिं जानाय बायदि जागोन बारा बिथिंनो बुयो बिथिंनो बुख्थिं जानांगोन नोंसोरो सोरबा लोगो लेंबानो थांबाय नङासै ना सोरबा लेंबानो थांफ्लांगोन दा बेनिखायनो नों जुदि गावखौ नियन्त्रण खालामनोब्ला गावखौ जुदि दबथायनोबा कन्ट्रल खालामनोब्ला जोङो डिसिप्लिन जानांगोन जिउआव जोंहा सिरिबांथिया थानांगोन सम मथे जोङो फरायनो नांगोन सम मथे जोङो जानांगोन जोङो सम मथे उन्दुनो नांगोन आरो डिसिप्लिन गैयिनि जाहोनावनो दिनै जोंनि गथ'फ्रा सोरबा बाइक लानानै गिदिंथिंलाबाय थायो मबाइलाव दिनथु जोङो हगारो जोङो बेबायदि समफोरखौ जोङो थांहोदों दिनैनि मुगायाव गोरोबनो जोंनो मबाइलबो नांगौ खिन्थु जेब्ला लाइफआव जोंहा मोनसे डिसिप्लिन थागोन मबाइल बाहायनायनिबो जोंहा मा थागोन मोनसे गावनि टाइम थागोन आरो दै मबाइलनिफ्राय गोबां बाथ्राखौ जोङो सोलोंनो हायो मबाइलानो नोंखौ धंसबो खालामनो हायो बेनिखायनो जाहाथे मबाइल बाहायग्राफ्रा साबधान जायो गावनि मोजांनि थाखाय जुदि बाहायो आरो दै गावखौ जाहाथे मबाइलजों बाहायजाया नों मबाइलखौ बाहाय नाथाय मबाइला जाहाथे नोंथांमोनखौ दा बाहायदों बे खोथाखौ जाहाथे गोसोआव लाखियो बिनि उनाव नोंथांमोना डेडिकेशन इज भेरि इम्पर्टेन्ट डेडिकेशन नाजाथाबनाय गोसो होथाबनानै फरायनाय नाजाथाबनाय जायफ्रा बर' मिडियामनिफ्राय मेट्रिक पास जादों 3 मासआव समय लागोन कारण मिडियाम अफ इन्सट्राक्शना नोंसोर इंराजि जाहैगोन मोनसे बिजोंनिफ्राय गुबुन मोनसे बिजोङाव हथाथै थाबैनो बेबायदि गोरोबफानाया एसे गोब्राब जायो जोंबो सम लादोंमोन जोंबो बर' मिडियाममोन जोंनोबो सम नांदोंमोन 3 माससो आरो जों बेबायदि खस्थ' खालामदोंमोन दा बेनिखायनो आं खावलायदों जायफ्रा बर' मिडियामनिफ्राय मेट्रिक पास जादों जोंहा डिक्सनारि दंना गैया ने एंग्ल' बर' डिक्सनारि दङ अक्सफर्ड दङ वर्ड्सफ्रा टार्म्सफ्रा एसे आलादा आलादा जायो प्रतिटु साबजेक्टहा गावबा गाव टार्म्स थागोन दायो गासै एजुकेशना एजुकेशन गावसिनि टार्म थागोन सोदोब थागोन पलिटिकल साइन्सआ पलिटिकलनि थागोन केमिस्ट्रिया केमिस्ट्रिनि बाय'लजिया बाय'लजिनि थागोन फिजिक्सआ फिजिक्सनि थागोन बे टार्म्सफोरखौ बे सोदोबफोरखौ नोंसोरो डिक्सनारिफ्राव नायनानै जाहाथे आन्डारलाइन खालामनानै वर्ड्स मिनिंफोरखौ लिरनानै लागोन जायफ्रा बर'निफ्राय इंराजियाव थांगोन नोंसोरनि थाखाय बे बिराद इम्पर्टेन्ट वर्ड्स मिनिं vocabulary knowledge is very important बे अब्लासो नोंसोरो रिडिं स्किलखौ डेभेलप खालामनो हागोन राइटिं स्किलखौ डेभेलप खालामनो हागोन दा बिनि आंखालावनो जोंनि गथ'फ्रा लिरनो हाया कुइसन बुजिया आनजादनि समाव एन्सार लिरनो हाया जायो बिसोरो दा जों मिथिगौ जों बहि नायग्राखाय इंराजि बहिखौ जेब्ला जों इभालुएट खालामगोन अब्ला जों मोनगोन बे गथ'आ बर' मिडियामनि जानो हागौ लिरनायनि स्टाइलावनो जोङो हमनो हायो आरो दै दा फार्स्ट इयारनि रिजाल्ट जों बानायबाय फार्स्ट इयार अल एलाउड जाबाय बेयावबो आं मा प्रब्लेम मोनदों मेक्सिमाम जोंनि बर' गथ'फ्रा सिंगल मार्क मोनदों सिंगल मार्क दा सासे गथ'आ हायार सेकेन्डारि फार्स्ट इयार पास जानानै सिंगल मार्कखौ बोरै फार्स्ट इयारनि मार्कशीट बानायगोन उपाय गैयै जों मा खालामनो गोनां जादों बे मार्कफोरखौ बानायनानै जोङो हरनो गोनां जादों गोबां पेपार वर्क्स खालामनो गोनां जादों मेक्सिमाम जोंनि बर' गथ'फोर दा बेनिखायनो जुदि रिजाल्टआ थारैनो ओंखारमारनायमोनब्ला फार्स्ट इयार रिजाल्टआ जुदि प्रमोशन आनजादनि रिजाल्टआ ओंखारनायमोनब्ला 70% जोंनि बर' गथ'फ्रा फेल जागौमोन
अब्ला बेकारनि जेंनाया बांगौमोन ना बाङामोन ड्रप आउट जागौमोन ना जायामोन दा बेनिखायनो जों बिराद सांग्रां जानांगौ दै जों बिमा बिफा नोंथांमोनाबो गथ'फोरखौ फोरोंनायानो जे नोंथांमोननि दायित्व जाहोनाया जे दायित्व बे नङालासिनो बिनि बादैबो आधुनिक बा मडार्न टेक्न'लजियावहाय बेयाव मडार्न मुगानि बा गोदान मुगानि बिमा बिफा हिसाबै गोबां मावनो गोनां खामानिफोर दङ जोंहा गामिफ्राव गोरों गोरा थायो ओनसोलफ्राव गोरों गोरा थायो माब्लाबा बिसोरखौ लेंनानै काउन्सिलिं होनाया बिराद इम्पर्टेन्ट गावनि गथ'फोरखौ काउन्सिलिं होनाया बिराद इम्पर्टेन्ट आरो साफ्रोम बिमा बिफाफ्रा बे मोनसे सिन्ता थायो आंबो बिमा जोंहाबो मोनसे सिन्ता थायो आंनि गथ'आ फरायनो हागोन ना हाया बिनि भबिष्यतआ मा जागोन माबायदि फरायगोन दा बेनिखायनो जों बे सिन्ताजों लोगोसे नोंथांमोनाबो जुदि गामिनिफ्राय गोरों गोराफोरखौ लेंनानै ओनसोलनि गोरों गोराफोरखौ लेंनानै एसे काउन्सिलिं गथ'फोरखौ गेजेर गेजेर जुदि काउन्सिलिं होयोब्ला बोरै फरायनो नांगौ मा फरायनो नांगौ बबे इनस्टिट्युटआव फरायनो नांगौ बबे आयदाखौ लानांगौ बेखौ जुदि खालामोब्ला गोबां मा जागोन उपकार जागोन गथ'फोरनि लागै आं गोजोननायजों लोगोसे बेयावहाय मोनसे फोरमायनो सानदों जेब्ला COVID-19 जादोंमोन आं बे समावहाय भकतपारायाव थांदोंमोन आं दै भकतपारायावहाय COVID-19 नि समाव आरो बे समाव बिदि थांनो मोना आरो बेबायदि काउन्सिलिंनि फारिलाइयावहाय आं भकतपारायाव थांदोंमोन आरो आं जाय गथ'खौ आं काउन्सिलिं होनो मोनदोंमोन बे गथ'आ दिनै 92% लानानै हायार सेकेन्डारियावहाय बियो पास जाबाय बिनिफ्राय बे भकतपारानिफ्राय आंनो वाट्सएपआव हरबाय मेडाम बे गथ'खौ जे नोङो लोगो हमदोंमोन बे गथ'आ दिनै 92% लानानै आर्ट्सनिफ्राय पास जादों आंथ' बावगारबाय बे गथ'खौ आंहा बावबाय आरो नामजों मानसिजों गोसोआव थायाखै नुनाय बायदि मोनदों आंनो जेब्ला वाट्सएपआव हरो बिनि मार्कशिटखौ नायनानै आंनि फिसायजों आङो रायलायदों बे गथ'आ निस्सय UPSCनि थाखाय प्रिपेयार खालामदों कारन बेनाव आं मा नुदों हिस्ट्रि नुदों पलिटिकेल साइन्स नुदों जिअ'ग्राफि नुदों बिनि उनाव ससियल'जि नुदों आरो बिनि बे मोनब्रै साबजेक्टखौ नुनानै आं मार्कशिटखौ नुनाय लोगो लोगोनो आं बुंदों जे बे गथ'आ UPSCनि प्रिपेरेसन खालामदों बिनि उनाव नेक्स्ट दिना जेब्ला आंखौ कल खालामबाय अब्ला आं मोनथिबाय आरो बे गथ'आ आं बिनि मार्कशिटखौ नायनानैनो आं सानदोंमोन बे गथ'आ UPSCनि थाखाय प्रिपेरेसन खालामदों आरो बिथांमोना आंखौ फोरमायदों जे बायदेव नों लोगो मोनदोंमोन बे गथ'खौ बिथाङा जे UPSC IAS अफिसार जागोन होननाय गथ'आ बेनोमोन आरो बिथांमोना माने आंखौ लोगो हमनो फैगोन बेखौ फोरमायहरदों आरो आं बिथांमोनखौ बुंदों जे हिस्ट्रि नङाबा पलिटिकेल साइन्स बे मोननैनि गेजेराव मोनसेखौ जाहाथे मेजर लायो कारन ससियल'जिखौ गाव माने फरायलांब्लानो हागोन बेबायदि नागिरनानै माखासे गथ'फ्रा फैयो आरो गोजाननिफ्रासो फैयो खिन्थु जोंनि ओनसोलनि खाथि खालानिफ्राथ' थाङा गोबाङाथ' गाज्रिसो मोनो खोमा बुंनायनि रायनायनि आंनि स्टुडेन्टफ्राथ' बिराद गाज्रि मोनो आंखौहाय रायनायनि थाखाय बिराद गाज्रि मोनो इ बायदेवजोंनि देखि बय नङानि ना बेबायदिखौ नायनोनो हाया बेबायदि माने गाज्रि मोनो आरो दै गोबाङा खिन्थु माखासेफ्रा खिन्थु मोजां मोनो आरो साख्रि मोनबा मिस्थि लाना फैयो पास जाब्ला माने मिठाइ लाना फैयो खबर होफैयो बायदेव आं बेबायदि पास जाबाय गोबाङा दिनै पल साइन्सआव बिथांमोना मा मोनदों मेजर मोनदों बिसोरबो फोरमायदों माने जों गोजोननाय मोनो एज ए टिचार आं दिनै नोंथांमोनखौ फोरमायदों जे नोंसोरनि फोरोंगिरियाबो बा आंबो नोंसोरनि सासे फोरोंगिरि हिसाबै नोंसोर जिबनाव जेब्ला साक्सेस जागोन अब्लासो जोंनि लाइफआवबो साक्सेस जायो आरो बेनिखायनो जों एज ए टिचार जोंनि नोजोरा अलवेज गथ'फोरनि सायाव थायो आरो आं दिनै बेखायसो फैदों नङाबा आं बिथांमोनखौ बिराद खावलायदोंमोन आं थांनो हाया होननानै आं जोबोद बेस्थ'ताव दङ दा बेखायनो दिनै आं नोंथांमोनखौ अनोखाय सासे फोरोंगिरि आंनि दायित्व होननानै आं नोंथांमोननि सिगाङाव फैदों जे सेथियावनो नोंसोर मा जानांगोन डिटारमाइन जानांगोन उइथ डिटारमिनेसन ओरैनो पास जानायखाय एडमिसन लानाय बे नङा दिनै 15 जन दङ 15 जनखौ आं बेखौ खावलायदों नोंथांमोना जाहाथे आफ्टार 2 years 2 बोसोरनि उनाव उइथ फ्लाइं कालार्स मोनसे मोजां रिजाल्ट साक्सेस जागोन मेट्रिकआ जाबाय नोंसोर मोनसे इनस्टिट्युटआव मोजां इनस्टिट्युटआव एडमिसन मोननायनि मोनसे जोंहा बेयो आनजाद बियो मेट्रिकआव जुदि खम पार्सेन्टेजब्लानो नोंसोर एडमिसन मोना आं दहाय बुंबायना जोंनि स्कुलाव सेकेन्ड डिभिजना मोनाखै होननानै सोरबा बेकदरजों हाबनायफ्रासो एडमिसन मोनदों सोरबा सोरनिबा फोरोंगिरिनि सिनाखि सोरबा प्रिन्सिपालनि सिनाखि बिसोरसो एडमिसन मोनदों थार्ड डिभिजना खिन्थु सेकेन्ड डिभिजनाबो मोनबावाखै दा बेनिखायनो नोंसोरनि टारगेटआ जोंनि गथ'फोरनि टारगेटआ मिनिमामानो जोङो दिनै 60 जाथारनांगोन मिनिमाम सबसे खम सिन्थायानो जोङो 60%
आरो नोंसोरो नोंसोरनि डे टु डे लाइफआव नोंसोरनि आगानफ्रोमावबो 100खौसो नोंसोरो सिन्था खालामनो नांगोन नङाब्ला जोङो नेशनेल लेभेलाव कम्पिट खालामनो हानाय नङा कारण नेशनेल लेभेलाव 95 प्लास जों जुदि 30 प्लास जायोबाथ' जेबो जानाय नङा दा जोंनि ओनसोलावबा बेसेबां हाजार गथ'फ्रा मेट्रिक लिरदोंमोन बिनि गेजेराव 15-16 जना फार्स्ट डिभिजन मोनदों जोंनि समाजनि थाखाय बेथ' थोजासे नङा दा ने साफ्रोमबो मोननांगौमोन ने दा आं खावलायदों नोंथांमोनखौ जे नोंसोर जाहाथे एजुकेशननि बेसिकखौनो नोंसोर जाहाथे बुजियो बेसिक खिनिखौनो आं दिनै नोंथांमोननो फोरमायदों बेसिकआनो जाबाय नोंसोरनि थाखाय जे नोंसोरनि लाइफ स्किलखौ नोंसोरनि जिउनि जिथु रोंगौथिखौ प्रिपेयार खालामनांगोन नोंसोरो दायो बे 2 बोसोरावनो नोंसोरो मोनथिनांगोन नोंनि स्किला मा नोंनि रोंगौथिया मा कारण हायर सेकेन्डारिया नोंनो केरियार बानायगोन आफ्टार हायर सेकेन्डारि जायफ्रा साइन्स फरायदों सोरबा मेडिकेलाव थाङो सोरबा इन्जिनियारिं थांगोन ना सोरबा रयेल बिएससि लानानै फरायगोन ना बेबायदि आरो दा बेनिखायनो बे 2 बोसोरा नोंसोरनि प्रिपेरेसना नोंसोरनि लाइफ स्किलखौ प्रिपेयार खालामनांगोन नोंसोरनि जिउनि रोंगौथिखौ सोर बबे आयदायाव थांगोन बबे फिल्डआव खामानि मावगोन कारण दानिया जेनेरेल एजुकेशना बिराद लेन्दी जानानै फैबाय नोंसोर 2 बोसोर हायर सेकेन्डारि फरायगोन सोरबाबा ड्रप थागोन सोरबाबा कोचिं लागोन बिनि उनाव नोंसोर बहा थांगोन बिए फरायगोन बिए 3 बोसोर फरायगोन आरो जुदि निउ एजुकेशन पलिसिया 4 बोसोर एक्सट्रा 1 इयार फरायनानै जोङो एमफिल फरायगोन ना दायो 1 बोसोर जुदि एक्सट्रा फरायब्ला जों मा खालामनो हायो एमए फरायगोन बिनि उनाव पिएचडि खालामगोन एमए फरायनायावनो जोंहा 3 बोसोर थांबाय पिएचडि खालामबाय 4 बोसोर थांबाय नङासै ना बहुत लेन्दी आरो दा बेनिखायनो जायफ्रा हायर एजुकेशन पार्सु खालामनो हायो नोंसोरनि थाखायथ' बिराद मोजाङानो आरो जायफ्रा हायर एजुकेशन माने बेबायदि न'खरनिफ्राय थाखा फैसानिबो प्रब्लेम जायोना बेबायदि जुदि दङब्ला नोंथांमोना टेक्निकेल कर्सफोरखौबो फरायनो हायो दे टेक्निकेल कर्सफोरखौबो दा बे खोथाफोरखौ आं दिनै बुङोब्ला गोबां गोलाव जागोन आरो बेफोरखौ खेबसेयावनो सोना लाजोबब्लाबो दा बे नोंसोर मिथिगोन एजुकेशना जोंहा मा दङ जेनेरेल प्रफेशनेल आरो टेक्निकेल बे मोनथाम एजुकेशन बे मोनथामाव जोङो राननो हायो जोङो फर्मेल आरो अनफर्मेल दङ जोंनि फर्मेल एजुकेशनावनो जोङो मोनथाम स्ट्रिम जों मोनदों आर्ट साइन्स आरो कमार्स किन्तु गोदान एजुकेशन पलिसियाव लायनो बे थानाय नङानो आरो दे 23 निफ्राय क्लास 8 निफ्रायनो गावबा गाव साबजेक्ट चुज खालामना फरायनो हागोन बेबायदि दङ दा किन्तु नोंसोर गावसोरखौनो लाखि होननानै सानना लादो जे गोदान एजुकेशन पलिसि फैयोब्लाथ' मा जागोन जों एडजास्टमेन्ट प्रब्लेमावनो समबो लानोबो हागौ किन्तु नोंसोर मेट्रिक होबाय मेट्रिक पास जाबाय नोंसोर दा हायर सेकेन्डारियाव एडमिशन लागोन जे नोंसोर गोसो होनानै फरायनायानो नोंसोरनि फार्स्ट एन्ड फरमस्ट डिउटि फरायनाय बिनि बादै जेबो सिमां नुनो नाङा नोंसोरो फरायनाय माबा मोनसे जानो थाखाय नोंसोरो फरायथारनांगोन अब्लासो जोंनि समाजा जौगागोन नोंसोर नुदों नेपाली सम्प्रदायफोरखौ नाय बिसोरो गासैनिख्रुइबो सिगां बिसोरो माखौ जायगा होदों एजुकेशन गामि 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 थांना बिसोरो काउन्सिलिं होयो गार्जेनफोरखौ लानानैहा आरो दिनै बिसोरनो गोजौसिनाव दङ जोंनि बे उदालगुरियावथ' बिसोर बिराद बुद्धियाव दा बेनिखायनो नोंथांमोनखौ खावलायदो गुबुनफोरखौ नुनानैबो सोलोंदो नोंसोरो फरायनानै सोलोंदो खोनासंनानै सोलोंदो कारण जों दिनैयो जिहेतु बिटिआर एग्रिमेन्टनि माखासे दफाफोरनि गेजेरजों गोबां इनस्टिट्युटफोरखौ जोङो मोनगोन बा मोनगोन दा नोंसोरनि भबिष्यतआ मोनसे मोजां लामाजों दङ जों सानो गोबाङा बुङो फरायब्ला साख्रि मोना बेबायदि बुङो आरो फरायब्ला साख्रि मोना बेबायदि बुङो किन्तु बे नङा जोंनि गथ'फ्रा कम्पिटिटिभ एग्जामखौनो माने होआ इन्टारभिउखौनो होआ जोंनि गथ'फ्रा गासैनि आखाइ आखाइ एन्ड्रइड मबाइल दङ सोरनियाव बे career.com आ दङ सोंब्ला मोनथियानो गासैबो फैयो दाना career.com बहा मा ओंखारो दिनै पस्टेलाव बेसेबां ओंखारदों SSC मा आनजाद बेफोरखौ मोनथिया दा बेनिखायनो नोंसोरनि एजआ बेफोरखौ इनफरमेसन मा होनना बुंदों प्रपार इन्टारप्रिटेसन अफ इनफरमेसन होनना बुङो एजुकेशनखौ जेब्ला नोंसोर एजुकेटेड जागोन नोंसोरो प्रपार इन्टारप्रिटेसन अफ इनफरमेसननि प्रपार इन्टारप्रिटेसनखौ नोंसोर मोनथिगोन आरो नोंसोर मोनथिनायनि जितु मोनसे मोजां बिजिरनायखौ बेखौ नोंसोर मोनथिगोन जाय एजुकेटेड जागोन फरायगोन बिसोर मा जागोन होनना बुंदों बेहासो आन्डारस्टेन्डिं बुजिनाया बारायगोन बुजिनो हागोन बिनि स्किल बिनि एप्टिट्युड बिनि नलेज बिनि आन्डारस्टेन्डिं बेयो लायनो जौगागोन
दा बेनिखायनो जोङो फरायनो नांगौ बेनिखायसो जोङो फरायनो नांगौ दै गुबुननि थाखाय नङा खिन्थु गावनि लाइफ प्रिपारेसननि थाखाय आरो जुदि जोङो बेखौनो जुदि खालामाब्ला जों गोदो जेरैमोन दिनै जेरै दङ बिदिनो थाबाय थागोन जोङो बिदिनो थाबाय थागोन आंनि मेथ्सनि फोरोंगिरि दङ बिथां बसुमतारी सार आङो मेथ्स हायामोन एसेबो हायामोन ना सार आङो 28 29 माने हायामोन आरो आंहा मोनसे चेलेन्ज दङमोन बे आं गासैबो साबजेक्टआवहाय बयनिख्रुइबो हाइस्ट मार्क मोननानै पास जायो खिन्थु आं अंक हाया मानो हाया आंनि मोनसे चेलेन्जमोन जे बे अंकखौ आं बोरै पास खालामनो हागोन जेब्ला आं क्लास 8 मोनो क्लास 8 to क्लास 10 आङो हाइस्ट मेथ्सआव मार्क्स लानानै आङो पास खालामनो हादों आरो आंनि थाखाय इजि गोरलै जानानै फैदों कनसेप्टआ जेब्ला क्लियार जाबाय प्लास माइनासफ्रा जेब्ला क्लियार जाबाय नेवथा मुखस्थ' जेब्ला क्लियार जाबाय बिनि उनाव आङो मोनसे एक्सारसाइजनि कमप्लिट अंकखौ आं मा खालामनो हादों माने गावनो उइदाउट टिउसन आङो न'आवहा प्रिपेरेसन गावनो नाजाथाबनायनि गेजेरजों बेनिफ्राय आं मिथिदों जे गोसो जुदि जायोब्ला नाजाथाबोब्ला हायि मावनो हायि जेबो गैया जेरै बे सासे लामायाव मालायनि गारि हुगारग्रा मानसिया जुदि दिनै हार्भार्ड इउनिभार्सिटि ना निउयर्क आमेरिकानि एसेबां इन्टारनेसनेल मोनसे मुंदांखा इउनिभार्सिटिनि दिनै प्रफेसार जानो हादों बियो मेकानिकेल बिथिङाव ओरैबायदि एक्सपार्ट जाबायनो बे गथ'आ गुतै आमेरिकायावहा बिख्यात जादों बेखौ लानानै मानसिफ्रा माने ओरैबायदि मोनसे समावहा निउज मेडियाफ्रा बेबायदि जाहैदों आरो दिनै जोंथ' मा जों बेबायदि मावना फरायदों जानो ना जोंनि गथ'फ्रा मोनाब्ला जोंनिया फरायासो ना थाङासो दा जोंना ने बाइक मोनाब्लानो स्कुलाव थाङा सोरबा गार्जेना खोन्थादों दाख्लै मेट्रिक पास जानानै 15,000 ना 18,000नि मबाइल होनांदों सोरबा गार्जेना आंखौ बुंदों आरो एकदम उपाय गैथारा 7,000 ना 8,000नि मबाइल दंमोन खिन्थु दायो मेट्रिक पास जाबाय 18,000नि मबाइल होनांबाय बिफा खोन्थादों आरो अनजाग्रा गथ'फोर आरो दै बेबायदि जुदि जायोब्ला बे एजुकेशना फोरोंनाय जिथु गियान बे नङा आरो दै जि दङ बेजोंनो जोङो सेटिसफाइड जानांगोन जि मोनदों जोङो बेजोंनो सेटिसफाइड जानांगोन जेब्ला नों फरायगोन जेब्ला नों गोरों जागोन नों मोजाङै बुजिनो हागोन दा बे गथ'हा प्रपार एजुकेशनखौ बे मोनाखै सोलोङाखै बियो बेनिखायनो बियो बुजिनो हायासै बेनि आन्डारस्टेन्डिंआ डेभेलप जायाखै बेनिखायनो बिमा बिफाखौ बियो मा खालामदों जबरदस्ति बुंनानैब्लाबो 18,000नि मबाइलखौ लाबाय दा आं खावलायदों आरो नोंथांमोनखौ जुदियो दङब्लाबो लादोंब्लाबो नोंसोर जाहाथे मोजाङै बेखौ बाहायगोन बेनि उनावहा नोंसोर दा जिहेतु गुबुन जायगाफ्राव थांगोन गुबुन जायगायाव थाहैगोन बेनिफ्राय नोंसोर सिलेक्टेड मानसिफोरजोंसो लोगो जानांगोन सायख'सो नोंसोर लोगो जानांगोन गासैबो नोंनि लोगो जानो हानाय नङा नोंनि बेट्सआव 100 जन दङ 100 जनाबो नोंनि लोगो नङा खिन्थु बिनि गेजेरावनो नोङो सायख'नो नांगोन जाया मोजां लोगो बेनि उनाव नोंसोर सायख'नो रोंनांगोन बबेया नोंनि थाखाय मोजां जागोन गाज्रि होनना मिथिदोंब्लाथाय नोङो बेनिफ्राय गोजान जाखानांखागोन गोजानाव थानांगोन जायखि धोरोमावनो थाया मानो नोंनि धोरोम शास्त्रा मा फोरोंदों बे खोथाखौ नोंसोर गोसोआव लाखि नोंनि आइ आरो आफाया नोंखौ मा फोरोंदों नोंनि फोरोंगिरिफ्रा नोंखौ मा फोरोंदों बेखौ गोसोआव लाखि आरो बेनो नोंनि प्रतिथु मुहुर्तआव नोंखौ दैदेनगोन नोंनि जिबनाव नोंखौ लिड खालामगोन नोंनि थांनांगौ लामायाव नोंखौ बेसो नोंखौ दिथा होनानै लाखिगोन नङाब्ला जुदि गुबुन गोदान जायगायाव थांगोन गोदान सिचुवेशन मोनगोन गोदान लोगोफोर मोनगोन गुबुन बेबायदि गाज्रि लोगोफोरबो लोगो मोनगोन बेयावनो नोंथांमोना नस्थ' जागोन जुदि बिमा बिफानि बुंनाय नोंसोरनि धोरोम शास्त्रा फोरोंनाय बेफोर खोथाफोरा जुदि गोसोआव गैयाब्ला नोंसोरो आन्दायगोन बे 2 बोसोरा माब्ला थांगोन पात्ताखौनो मोननाय नङा आरो गोबां गथ'फ्रा जोंहा बाहेरायाव फरायनो थाहैनायफ्रा बेबायदि जायो जों खोनानो मोनदों आरो 2 बोसोरा ओरैनो थाङोनो दिल्लीयाव थाहैनाय बेंगलराव थाहैनाय मुम्बाइफ्राव फरायनो थाहैनाय जोंनि गथ'फ्रा जे गोबाव समय नाङोना बेग थायोना बिस्रा फरायनो पास जाया गोबां मानो क्लासाव थाङानो बिसोर मा खालामोनो लोगोफोरजों रेन्टेड हाउसफ्राव थांथिंनानै पार्टि जायो
जायगा बेरायथिङोनो 2 years 2 बोसोर ओरैनो थाङो जोंनि गथ'फोरा थाङो जोंनि गथ'फोराबो गुबुन जायगाफ्राव फरायनो खिन्थु बिसोरा बेबायदि जायो दा आं खावलायनो नोंसोर जाहाथे नोंसोरनि बे मुल्यबान बेसेन गोसा जिबनखौ जाहाथे नस्थ' खालामा आरो नोंसोरनि बे जिबना जोंनि समाज परिबर्तन जोंनि समाज सोलायनायाव जाहाथे समाजा नोंसोरनिफ्राय माबा मोनसे मोनफाफिनो नोंसोर गोरों जानायजों लोगोसे नोंसोर समाजखौ दैदेननो जोंनि राजखान्थि बिथिङाव जोंनि रांखान्थि बिथिङाव इक'नमिकेलि जाहाथे न'खराबो उन्नति जागोन समाजा उन्नति जागोन जोंनि बे ओनसोलफोराव जोंहा गोबां स्कुल कलेजफोर दङ बेयाव नोंसोरो जाहाथे मोनसे समाव फोरोंगिरि जानानै फैनो हायो गुबुन जायगायाव नङा बेखौ जाहाथे नोंसोरो सोलोंगोन आरो खस्थ' जागोन फरायनायनि सेबां खस्थ'खौ जेबो गैया दाना ब्रेननि मेंनाय दा आङो खावलायदों जाय जेरैखि हाया मानो नोंसोरो जाहाथे फरायो आर्ट्सआवबो फरायनांगोन साइन्सआवबाबो फरायनांगोन कमार्सआवबाबो फरायनो नांगोन खिन्थु फरायनायानो नोंसोरनि सेथि खामानि जागोन आरो लोगोसेनो नोंसोरो राइटिं आरो रिडिं स्किलखौ जाहाथे लोगोसे लांफायो लिरनानै फरायनाय हेबिटा नांगोन जोंनो गोसा गोसा फरायनाय हेबिटा जोंनो नांगोन दा जोंनि गथ'फ्रा क्लास 11 12 जायोब्लाबो रिडिंखौनो खालामनो हाया स्पष्ट रिडिंखौनो खालामनो हाया दा नोंसोरो माने ओरैबायदि जानानै फैयो माने मेट्रिकआव रेडिमेड जानानै फैयो रेडिमेड नोट्स फरायबाय कुनु रेफारेन्स बुक फरायला रेडिमेड जाना फैबाय रेडिमेड कुइसन आन्सार मुखस्थ' खालामबाय रेडिमेड बिदिनो लिरफैबाय जोङो मेट्रिकआव जोङो क्रिएटिभिटी गावनो नोट्स बानायनाय गावनो फरायनानै बुजिनाय बिराद खम गथ'फोरनियाव दाना दा बेखायनो आं खावलायदों आंनि अनजाग्रा गथ'फोरखौ नोंसोर जाहाथे रिडिं स्किल आरो राइटिं स्किल बेखौ जाहाथे गोसो होगोन गोसोआव थाबायनानै एकदम डिटारमाइन जाथारनांगोन नोंसोर जाहाथे नस्थ' जाया साफ्रोमबो जाहाथे जोङो सुबुं सम्पद जानो हायो बेनि उनाव नोंथांमोनखौ डिसिप्लिन जानांगोन लाइफआव जानायनि मोनसे समय थायो उन्दुनायनि मोनसे समय थायो फरायनायनि समय थायो रायलायनायनि समय टिभि नायनायनि मबाइल नायनायनि मोनसे समय थायो लाइफआ जेब्ला डिसिप्लिन जागोन अब्ला नों गावखौ कन्ट्रल खालामनो हागोन बेनि उनाव डेडिकेसन खस्थ' खालामनाय नाजाथाबनाय आरो जायहा डेडिकेट खालामनो हाया बेनो जोंहा फेलार जागोन दा जोङो नुदों टप 10 आवहाय टप 10 नि गथ'फोरखौ जों 16 घन्टा फरायोनो 8 घन्टा फरायोनो आरो स्मार्ट प्रिपेरेसन जोंथ' बुङो जोंनि गथ'फ्राबो फरायनो 8 घन्टा 12 घन्टाखौ फरायो खिन्थु मोजां नम्बर मोननो हाया मानो मोना जोंहा फरायनायनि माखासे टेकनिकफ्रा खम दङ स्मार्ट प्रिपेरेसन नङा जोङो दे नोङो 2 घन्टाखौनो फराय 4 घन्टाखौनो फराय खिन्थु स्मार्टलि जुदि प्रिपेयार खालामोब्ला स्मार्ट प्रिपेरेसन जुदि दङब्ला जों मा जायो जिबनाव जों मोजां नम्बरखौ मोननो हागोन आरो उइदाउट मार्क नो एडमिशन उइदाउट मार्क नो जब खालायो एडमिशन मोननो थाखाय नोंनो मोजां नम्बर नांगोन साकरि मोननो थाखायबो नोंनो मोजां नम्बर नांगोन आरो बे नम्बरखौ बबेयाव मोनगोन स्कुल कलेजासो नोंनो बेखौ आइडेन्टिटि नोंनि सार्टिफिकेटफोरखौ होगोन दा बेनिखायनो थांखानांखागोन नोङो फर्मेल एजुकेशनखौ एडमिशन लाथारनांगोन नोङो मार्कआसो जोङो एज ए एसटि जोङो मा जायो जोंहा मोनसे लेभेल दङ आरो मिनिमाम मोनसे लेभेल दङ जे कोटा थानायखाय 45% नों एपिआरल'सो जानो हागोन नोङो खिन्थु नोङो साकरिखौ मोनाबो जानो हागौ एप्लाइसो खालामनो हागोन नों खिन्थु एडमिशनखौ मोनाबो जानो हागौ दा बेनिखायनो नोंसोरो कोटानि खोथाखौनो सिन्था खालामनो नाङा 45 बानो मोनो बे नङा नों जास्ट बेखौ मा खालामनो हागोन एप्लाइ खालामनो हागोन क्राइटेरिया दङ जोंहा खिन्थु जेरावबो दिनै कम्पिटिशन नोंसोरनि लेभेलावनो जोंनि बे उदालगुरि ओनसोलावनो दिनै 60% नि गेजेरावनो जोंहा मा जादों कम्पिटिशन जादों जेब्ला नोंसोर गुवाहाटि थांगोन 75 प्लास कम्पिटिशन जागोन जेब्ला नोंसोर नेशनेल लेभेलाव थांगोन 95 प्लासआसो जायगा मोनगोन अब्ला सिन्था खालामनानै नाय नों आं साननाय बिदि नङा दिनैनि बुहुमा दै बेनिखायनो अलवेज नोंसोर मा साननांगोन जे सार्भाइभ जुदि जानोब्ला नों फिट जाथारनांगोन गासैबो बिथिङाव अब्लासो नोंसोर सार्भाइभ जानो हागोन असमिया किसुमान कथा कम